हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि पुर्निमा दैमारि इउटुब चेनेलाव जोङो बाबुखौहाय डक्टरनाव लानानै थांनो नागिरदों आरोना थांगासिनो मानोना जोंना बाबु गुजुनाया जा बारा जागासिनो दामानि आं गारियावखाय जेबो रायज्लायाखै ओंखायनो आङो दा भइससो होबाय आरोना माने गारियाव मोजां खोनाया नालाय ओंखायनो एकदमबारे गुजुनायानो बारा जादों जोंना बाबुआ नै सफैबायबो जोङो रिसिभ लाबाय 12 नाम्बाराव मोनबाय आरोना रिसिभखौहाय 12 नाम्बार लिस्टआव 12 नाम्बारावसो मोनबाय जाफुंसारा दासो साथाम थांदों दा दंबावो शर्मा सारानो गैया जाहैदों बेलेग दखाना बन्द' जोब फुंना एसे 8थासो जादोंदां जाफुंसारा नै सिस्टारा उसुबिदा হয়েছে মানে বহুত খাস হয় রাতিপুৱা ইমান খাস হয় नायखांनानै फैबाय जों लोगोफोर नै मुलियाबो जि बुरजा हरखाबाय आरोना जाफुंसारनो जानो जों आब'मोनावसो थांनो नागिरबाय माने ओंखाम जानानै थांसै जों आब'मोनाव माने जोंना न'आ गोजानसिन जासिनो नालाय ओंखायनो न'आव संजाहैला होननानै आब'मोनाव जानानै थांसै होननानै फैबाय जों आब'मोनावहाय नै बिदाया जोंना जमेट' केक बिहरदोंमोन बिब'नि फिसाजोनि बार्थडेमोन दिनै ओमफ्राय बार्थडेखौनो बावनानै थादों उफाय गैया ओमफ्राय जमेट' बिहरब्रबबाय आरोना केकखौहाय ओरैनो हालाबायसै जोंना जाफुंसारासो जि गावनि बार्थडे साननानै केकखौ जि माबाहैथारबाय हनै गावनि बार्थडेसो सानदों जाफुंसारा जि दुगा लानानै थांखाबाय बार्थडे केकखौहाय रावनोबो होबावनायसो नंला बेयो बार्थडे केकखौ दुगाखानबाय आलदासो लानानै दोनहैखाबाय नै केकखौबो जाफुंसार हाया जिरायनानै गेलेनायावसो हाबाय बिसोरो जेबो डेक'रेट खालामनाय जायाखै बावदों जाहैदों थारिखखौ ओंखायनो जेबो माबा बायदिसिना साजायनाय जायासै आरोना ओरैनो हाबायल' टाइगार लाइबावसो बार्थडेआबो मिनासो थैगोन माखौ जागोन लानजायखौ गैया गैया खाग्रा गैया मा हासै डाइरेक्ट आंबो दायो ओमफ्राय जागासिनो बे आं खायदालजों जादों खायदाल टेस्टि आं खायदाखौ जासिबावदों ओमफ्राय बुजिगासिनो जादो लानजाय जादो टाइगार लानजाय वाव टाइगार लानजायखौनो मोनजाबाय नोङो टाइगार बायदि जासिगोन बे खोमाखौबो जादो हाखाना हरदो बेनो बेखौ हाखाना हरदो बेनो खोमाखौबो गासिबो हाखाजोबदो जाबाय बाबा जाबाय आब' जानांगौ आब'मोन जानांसिगौ ओरै हाखायाखैमोन ना बिथिं हायाखै मोनजागोनहाय आं मोनजागोन आं जायोना
आं नोंनि बार्थडेआव र' एबार केकखौनो होख्लावखागोन इमारजेन्सि बार्थडे भुमिका रानिनि बार्थडेखौनो बावनानै थादोंमोन आरोना केन्डेलबो गैया बावजानायसो बार्थडेआ उफाय गैया जायो बियो बाय बाय होनहरदो सिथा सोदों सिङाव दङ बाय बाय होनहरदो बाय बाय होनदो Ada anda, bye bye anda. Aduh, alas sapinya tangsin nager bajeng ha. Sapungsar. Sapungsar tay jadeng. Kiu nama beko mana ini? No, tangkin saya jeng dah. Salam lagi. Ketau mami. Này, mami ketau. Ketau mami. फैबाय नै जों लोगोफोर जाफुंसारा नैबे सारा लोमजादोंना आंना फिसा हौवाया सनाया दुरबलानो लाजाया बाबा माबायदि मोनदों उन्दुनो ओंखारदों नामा आइसा आंनि अके आइसा इसे बारा थ' ओमफ्राय फुथुनोसै आं बावथ' थ'दे बाबाजों बाबा दैफ्राव Aduh, dia लोमजादों नोगोद दुरबल जादों न'आव सफैबाय जों लोगोफोरा आब'मोननिफ्राय जोंना आजाया जि लोमजादोंना दहाय फुङावबो नोगोद लोमजादों बियो दाबो नै गुजुनायानो खारा आरोना टेनसनसो जाबाय मारै खारहोनो हागोन नोगोद लोमजादों उन्दैया देहाया सिङाव बिराद लोमजानाय जादों खोमा ब्लाड टेस्ट खालामनो होदोंमोन डक्टरा ओमफ्राय ब्लाड टेस्टखौ खालामबोआसै जोङो माने मुलि एथ' बुरजा मुलि हरबायना बिसोरो बेखौ जाहोनानै नायग्रोसै बिनि उनाव बेखौ जानानै जेबो जायाबा ब्लाड टेस्टखौ खालामनानै नायफिनसै होननानै फैबाय जोङो ब्लाड टेस्टखौ खालामथ'वासै होमबा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर बाय फ्रेस जानानै लानोसै